जों देग्लायसिम 37थि खुंगा 37थि जाबाय जोंहा जोंनि कप्टिमारि रंजालि बैसागु आफाद बे बैसागु फोरबो बादाय दाबिदि खुंबाय थानाया बोसोरफ्रोमबो जोङो साननैनि हाबाफारि लानानै जोङो बे हारिनि जोंनि हारिमु एंगार हायै जोंनि बैसागु फोरबो बेखौ जोङो बोसोरफ्रोमबो बिदिनो खुंबोबाय थायो। दा जोंनि बे नैबे रंजालि बैसागु मोसानायजों जोंनि हारिमु जे जोंहा खाम सिफुं सेरजा जथा दङ गासैबो जेन मोसानायजों जोंनि बर' हारिनि जे हारिमु बेखौ जों गासै बुहुमाव जे गोसार होनो सिनायथि होनो थाखाय जोङो बेबायदिनो नाजालांगोन आरो नाजाबाय थादों। इयुननि सेंग्राफोराबो जों बेबायदि नाजालांबाय थागोन जोंनि हारिमुखौ जौगाहोनाय बा गोसार होनायनि बेलायाव। दा बे बेलायाव बेखौनो बुंनो सानो जोंनि जे हारिमु जोंनि बर' जाथि बा बर'नि हारिमु जों गासैबो गुबुन गुबुन जायगायाव गोसारना थानायखौ जों बिदिनो बर'नि हारिनि सिनायथि हिसाबै खौसेयाव लाबोनो हिसाबै जोङो बेफोरबायदि फोरबोखौ हारिमुनि सिनायथि फोरबोखौ जों खुंफुंलांबोनो नाजाबाय थादों आरो नाजादों। दा बेबायदिनो जोंनि मोसानाय मुसुरनाय जोंनि हारिमु सिनायथि दिन्थिनायजों लोगोसे जोंनि बर' जे बुहुमाव गासैबो जेनेबा दावराव दावसिखौ जोंनि मोसानायजों खौसे लाबोनो हायो। मानो होनोब्ला जोङो जोंनि हारिमुखौ सिनायथि होनायजों लोगोसे जोंनि गासै बर' हारिया खौसेयाव दङ। गुबुन गुबुन बेबायदि गुबुन दोलो गुबुन बेलेग बिथिङाव थाया मानो गासैबो हारिमुनि थाखाय बयबो रंजानाय बा नाजानायाव दङ। जों जागायनाया बे कप्टिमारि रंजालि बैसागुखौ जोङो 1990 इंराजि मायथाइयाव जागायजेननाय जादोंमोन। थ' बे जायगाया बे नङामोन, जोंहा मोनसे गामियावनो जों इस्टाब्लिस खालामदों बेखौ तालकाटा होननाय गामियाव। जों बेखौ मानो गायसनदों होननानै बुङोब्ला जों बै समनि बैसागु जानायखौ जों एसे जाखांफुनाय जों लाइमोनफ्रा फोसाबनो साननानै जों बेखौ गायसननाय जादों। मानो होनबा बै समनि बैसागु जानाया बहुद लेथ्रायै जादोंमोन जोंनि बर' रायजो राजाफ्रा। हयथ' हाथाय बाजार लामा सामा होबथा होबथि हाथायफ्राव थालिर फस्ला बुदेर बुद्रा खालामनानै गुबुन हारिजों मिनिजानाय जादोंमोन आरो मालायखौ लेथ्रा खालामना होनाय जादोंमोन। थ' बेखायनो जोंनि हारिया बेबायदि जुदि बैसागो जायोब्ला सानसे समाव मालायजों मुगैजागोन आरो मालायजों निन्दा होजागोन। बेखायनो जों बेखौ जों एसे फोसाबनो होननानै जों आगोलनि दा गैला बिदि आगोलनि गायसनगिरिफ्रा आंल'सै बुंनो थाङोब्ला फार्स्ट आफादगिरिया आंनोमोन 1990 इंराजि मायथाइनि बेबायदि दिनैनि फोरबोआवनो। थ' बेखाय जोङो बेखौ बे गायसननायनिफ्रायनो जों दा ओनसोलाव नुनो मोनबाय जोंनि बे 7था गामि गोलैयो। बे 7था गामिनि गासै बैसागु जाग्राफ्रा मानिग्रा फालिग्राफ्रा खोब मोजाङै जादों। दा कालारफुल जादों गानै जोमै। खिन्थु आगोलाव बिदि नङामोन, मोखाङावहाय हांगार फोननानै बा जाहा थाहा गामसा गस्ला गाननानै लामा सामा गुबुन हारि मिथिया बा सोरबा माबा साखरियाल मिथिया बेबायदि माबा खालामनानै बा मागिनानै फैसा लाखियोमोन। थ' जों नुबाय दिनैसिम जे बै समनिफ्राय जों जि गायसनदों बे समनिफ्राय दिनैसिम बेबायदि इनाय भाबै बैसागु जानाय बा रंजानाय बेखौ जों नुनो मोनाखै। हाथाय बाजारावबो बे दिनैनि दिन बायदियावथ' बे सुकुबा हाथायाव बै समावबा बिदिनो लेथेर फेथेर मोखाङाव हांगार फोननानै एखेबारे थालिर फस्ला बुलायनानै फैसा मागिफैयोमोन। थ' बेफोरखौ जों दा दिनै आथिखालाव नुनो मोनासै। बेखायनो आं सानो बे जोंनि कप्टिमारि रंजालि बैसागु आफादखौ गायसननायनिफ्रायनो जोंहा जोंनि बे ओनसोला बैसागुखौ डिसिप्लिन भाबै मोजां रोखोमै जादों होननानै जों सानो आरो रायजो राजायाबो मानियो जोंखौ।